बे समाव नोंथांमोननो मोनसे गिदिर खौरां बड'लेण्ड बुब्लिया लानानै फैदों। गिख्रंथाव बिदुं बांनाया दासान्दि सोलिबाय थादों। रायजोआव गोबां बिबांनि जे बिदुं, बे बिदुं बांनाया सोलिबाय थादों। जोबोद गरम दासान्दि। बे गरम समावनो मोनसे गिदिर खौरां नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया लानानै फैदों। गिख्रंथाव बिदुं बांनायनि समाव नोंथाङा लोमजादों नामा? नंगौ, बे समाव नोंथाङा गिख्रंथाव बिदुं बांनाय, बे बिदुं बांनायाव नोंथाङा लोमजानानै दं नामा? लोमजादोंब्ला थाबैनो देहा फाहामसालियाव थां। नंगौ, नोंथाङा जुदि लोमजादों बे समाव, बे गरमनि समाव बा बिदुं बांनायनि समाव नोंथाङा जुदि लोमजादोंब्ला बे समाव नोंथाङा थाबैनो देहा फाहामसालियाव थां आरो देहा फाहामसालियाव थांनानै नोंथाङा बे समाव नोंथाङा चिकित्सा ला। थामहिनबा नोंथाङा देहा फाहामसालियाव थांना नायजा। बिदुं बांनाय समावनो मोनसे गिख्रंथाव खौरां। नोंगौ, बिदुं बांनाय जे सम, बे नैबे समाव दा साननैसोआव बिदुं बांनायनि जे हार, बेयो जोबोद बिदुं जाबाय थादों आरो बे समावनो मोनसे गिख्रंथाव खौरां नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया लाबोदों। 7 साननिफ्राय लानानै नोंथाङा लोमजादों नामा? नोंथाङा जुदि 7 साननिफ्राय लानानै 7 सान जाबाय नोंथांनि लोमजानाया, नोंथाङा 7 सान जुदि नोंथांनि लोमजानाया जादोंब्ला नोंथाङा थाबैनो देहा फाहामसालियाव थां। मेगन गोजा जानाय, बे मेगन गोजा जानाय भाइरेला थामहिनबा गुबुन गुबुन जायगायाव, आसामनि गुबुन गुबुन खना खनला जायगायाव गोबां सुबुंनियावनो बे मेगन गोजा जानाय बेराम, बे बेरामा जादों आरो बेनि उनाव डेंगु, बेनि उनाव खनसेनो लोमजाबाय थानायखौ लानानै सावस्रि बिफाननिफ्राय मोनसे सांग्रांथि होदों। नोंगौ, बे समाव डेंगुनि उनाव खनसेनो सिरियेलै नोंथाङा जुदि 7 सानसिम नोंथाङा लोमजादोंब्ला, बे लोमजादोंब्ला नोंथाङा थाबैनो देहा फाहामसालियाव थांहोनानै बे समाव देहा फाहामसालि सावस्रि बिफाननिफ्राय गोख्रोङै सांग्रांथि होदों। नोंथांनाव जुदि आन्थोर जयै 6 साननिफ्राय 7 सान लोमजानाय जादोंब्ला थाबैनो देहा फाहामसालियाव थां। नोंथाङा जुदि 6 निफ्राय 7 सान लोमजाबाय थादोंब्ला, बे लोमजाबाय थादोंब्ला नोंथाङा थाबैनो देहा फाहामसालियाव थां आरो बे बाथ्राखौ बुंदों। देहा फाहामसालिनिफ्राय बे बाथ्राखौ थोंजोङै सांग्रांथि होनायखौ नुदों। गोबां बिबांनि लोमजानाय, गुजुनाय, नोंथाङा जुदि गोबां बिबांनि जुदि लोमजाबाय थादों आरो गुजुदोंब्ला नोंथाङा थाबैनो देहा फाहामसालियाव थां। मोदोम सानाय, खर' गिदिंनाय, लोरबां मोनबाय थायोब्ला, जुदि नोंनाव खर' जुदि सादोंब्ला, मोदोम गिलिर मोनदोंब्ला आरो नोंथाङा जुदि खर' गिदिंनाय जुदि मोनदोंब्ला थाबैनो नोंथाङा देहा फाहामसालियाव थां। थाबैनो देहा फाहामसालियाव थांनानै नोंथाङा खौरां ला आरो बेनिफ्राय नोंथाङा नायजा जे नोंथांनि देहायाव मा जादों। डेंगुनि उनाव गिख्रंथाव गोसारदों भाइरेल लोमजानाय। नंगौ, डेंगुनि उनाव बे समाव गिख्रंथाव भाइरेल लोमजानाय, बे लोमजानाय जाथाया सोमजिदों रायजोआव। नंगौ, नोंथांनाव जुदि खर' जुदि सानाय दङब्ला, खर' सादोंब्ला, मोदोम सादोंब्ला, नोंथाङा गुजुबाय जुदि थादोंब्ला नोंथाङा थाबैनो बे समाव गोबाव खालामालासिनो देहा फाहामसालियाव थां आरो देहा फाहामसालियाव थांनानै डक्टरजों नोंथाङा नायजा। मानोना बे समाव गोबां बिदुं बांनायनि जाउनाव आन्थोर जयैनो 6 निफ्राय 7 सान लोमजाबाय थानाय आरो बे लोमजानाय हामि जाहोन बा जाथायखौ नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नैबे समाव नोंथांमोननो जे गिख्रंथाव रादाब बा सांग्रांथि रादाब, बे सांग्रांथि रादाबखौ नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया लानानै फैबाय। गिख्रंथाव बिदुं बांनाय, बे बिदुं बांनायनि जाहोनावनो बे समाव मोनसे गिख्रंथाव रादाब, बे रादाबानो जादों नोंथाङा जुदि आन्थोर जयै 6 निफ्राय 7 सान नोंथाङा जुदि लोमजाबाय थादोंब्ला, गुजुनाय जादोंब्ला, गगा मोनदोंब्ला, नोंथांनि देहायाव बा मोदोमा सादोंब्ला, खर' गिदिंनाय मोनदोंब्ला, देहायाव नोंथांनि सानाय जुदि जादोंब्ला नोंथाङा थाबैनो देहा फाहामसालियाव थां होननानै सांग्रांथि होदों। बे समाव नोंथांमोननो नैबे समाव सांग्रांथि रादाबखौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों लाबोबाय।
जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एचएस स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरलायनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।